नै Hei Mabaरा Nisan Burgeri, Liza Burgeri Burgeri Square जासिगोन जों Hello sir, madam, friends, hi जों बेरायदों Ajwli जों आंजों फैबायना हाबानि अमा नायनो नायदों जों इदि एसे बुंहरदो मा होननांगौ आंलाय देरा एसे बुंहरदो इखानथ' आं मा होननांगौ नों खिन्था बुंलाबायबानो जायो फैदो अमा नायहैनोसै आं गोबावसै ना नुयि हाबानि अमाखौ आं थिगसे जाखागोन नोंनो जाग्रोजोबगोन ना मारा हरावलाय मिन्थिया नेबाय थाखा बिदरखौ आइये मोजां नुदों दा हिनजावखौ आजोलिखौ मोनफैबायानो नै अमा बारियाव देखायनोसै नै आखाइ हमलायबावदोंसो आं दिनै नोंसो हमदों दे नोंखौ गोमाजानो गिदों माने ए नै बेफोरनोसै अमाया नै उन्दुदों नै उन्दुदों हाबानि अमाया रेस्ट लादों औ बेनोसै नै अमाया बांद्राय गिदिर गिदिर नङा दे जानो बरिया जागोन खिन्थु मानसिफोरनि बायदि 3 मन 4 मन बिदि नङा गासिबो बारजोबगोन 1.5 मन मासेयाव मासे बैयो 2 मन जानो हागौ बेल' उपुर 2 मन बिदियानो मोजांहाय औ बांद्राय मेजेमबो जानाय नङा ओमफ्राय जानो बरिया जागोन आरोखि बेयाव 6था दं ओमफ्राय मानैया बाहेरायाव दङ मासेया बै नुहुरनाय न'आव दंहैयो ओमफ्राय मासेया हरै नुहुरनाय न'आव साहा गासै 8था नालाय अमाया 8थाबा सानदो खैमन जाहैयो नोंसोरनो सानदो मानैया 2 मन जागोन ओमफ्राय गासिबो 1.5 मन बारजोबगोन देरानो हनो मा आहा Go ahead आंखौसो इदि बुङो थिननो नोंसो इनभाइट खालामनांगौ नोंसो हाबा देरा दे बयबो फैदो दे लोगोफोर हाबायावहाय औ 11 फेब्रुवारियाव औ 11 फेब्रुवारियाव हाबा जासिगोन बयबो अमा जानो फैदो न'आवनि अमा औ लकेल बायनाय नङा दाउआबो लकेल न'आव फिसिनाय बयबो फै औ माने जायानो भिडिअखौ नुदों फै जानो डेन्जार गाजोने समायना समायरा खोन्थाहर कमेन्टआव आं नोंनिफ्राय जौसिन जाहांथ' जायारा नायदो नुवाखै नै बेसे गोजौ थायो बेसे गोजौथो थायो गोजौखालाय बेबो गोजौआलाय 1 इन्च 1 इन्च थोद 1 इन्च जायो नामा जाबाय जाबाय दाना बोरमा नायहैनोसै हाबानि बनखौबो नायहैगोन हाबानि बनखौबो दे नैबे बोरमा खायाखैना नायनो मोनदों बेलाय सेस दाफ्रा जाजोब्बाय नै बोरमाया मानो मिथिया नै खासि खालामबाय बेखौ खासि देनां जानांगौ ओमफ्राय नैबे मैयाना दाख्लैसो मोनदों औ मासेल' मानसिनि खि बायदि नै गोमोनो औ ओमफ्राय नैबे बिसोरनि इसोर मानैजों लोगो बैनि फिसायो औ बैनि फिसा बे बिमानि बेबो फिसारा बेनिनो फिसायो औ मासेल'मोन औ ओमफ्राय बे आरो मासे जोनोम होबावबाय आरोखि बेबो ने नै आसोल बिमाया बेनो आरोखि बगिराम बेबो गाब जाबावबाय फिसा मोनबावसिगोन मास मोनसेसोबानो होसिगोन नैबे नै फिसाफ्रा बेनो दाने बन नायनोसै हाबानि औ नोंखौ गोमाजानो गिदों नामा गोमाजानो गियाखै एबार आंखौ गोमाला नोंसो नागिरनायसै आंसो नागिरसिगोन ने रेसपन्सिबिलिटिया आंनाव थाजोबबाय आरोखि ने all the responsibility transferred to me नामा मामि मोनाथ' नागिरला ना एबार नोंनो हरखाबायना to Burgeri Nisan Burgeri Liza Burgeri Burgeri Square जासिगोन जों नै
माबारा मानो बिदि बन मोनसेरा थोद बन गंसे गलांनायखौ लादों आं माने बेखौसो देखायदोंमोन जिबौ गारलायनाय मा बन होनो हायामोन सेसलै बिदिखि जायोलै आंखौसो गोदोम नै इयाव अमा दोनगोन आं हाबानि उनाव औ हाबानि उनाव अमा मानै लायोनो आं लागोन अके गुड अमा फिसिफैसिगोन आं भिलेज गार्ल बन देखायनोसै ने बनखौ दे बे केमेरा होनसै औ सफैबाय जायगायाबो देखायदो जायगाखौबो देखायनोसै औ लांदां जायगाखौ देखायनोसै बनखौ देखायग्रोनोसैब्रा दे देखायदो बन देखायदो तेजपात देखायदो हाबायाव साहा फुदुंगोन नैबे ओइ तेजपात दं नै मेरला बिफां फांब्रै माइनि दं सोरनोबा हाबायावहाय तेजपात नांगौबाथाय जोंनियाव कन्टेक्ट खालामनो हागोन बिफां फांब्रै दङ लांफैनो हागोन हाबायावहाय ओंख्रि संनायावबो होनो हायो सायावबो होनो हायो बिराद गोथाव मोदोमो फिसा फिसा ना बिलाइआ यस दे देखायनोसै ना नै बेनोसै लोगोफोर हाबानि बना बेयाव दाबसे नै भिडिअ गोदानो दांखालिबो मेरला दङ भिडिअ गोदान दांखालिया खैथा दं 30थासो दंदां औ ओमफ्राय नै बेहाय दाबसे ओमफ्राय नैबे आरो नैबे गोरान गोजा फुलि ड्राइ नैबे बेखौनो बाहायजेनबायना बेखौ बाहायजेनबाय अनेक बाहायबायबो नै ओरैसिममोन नैबेसिममोन ओरैमोन बैयाव स्मक होदोंना ओमफ्राय नैबेहायनो ओंखाम जाग्रा जागोन नै ओरै संगोन ओरै संगोन औ ओमफ्राय नै ओरै आखाइ सुग्रा जागोन ओरै औ नैबे हाखराव ज्रावनो औ ओमफ्राय बैजों माइक औ एनाउन्स नङाबा गोदाव सोराव जानो नागिरोलै रानग्राफ्रा खारखुमानायनो नैथिं नै बेयाव माइक दोनगोन बेयाव नों माइक होननायखाय आं जा मिनिनोखाबाय र'ना दे औ नोङो माइक होननानै आं मिनिनो ओंखारबाय आं गोदोहाय मानसिफोरनि हाबा जाहैनायाव माइक रायलायलासो जा मिनियो ओमफ्राय दा आंनि हाबायाव बिदि माइक सेसलै थोद मा आङो थै माइक रायनांगौरा मानसिफ्रा मानो माइक नांगौ दे मानसिफ्रा गोदाव सोराव जायोलै थाखुमालाबायो नों माइक होननानै आं थिगसे मिनिबाय माइकजों हौ रायहरनांगौना इसोरखौ थाखुमाग्राफोरखौ गयाबो माबासिगोन ना बारा थैसिगोन माबा खोलांबाय हनै गखोलांबाय ओइ नोंनि माथो आङो बैग्रि दोननो होननाया गैया जाजोब्बाय दाख्लै जालांजोबदों खुदियाफोर सिसखा नायलाय आंथ' इसे मोनजाफैयासै आं दाखालिहाय नों आंखौहाय 30आव लायदोंमोन ना ओमफ्राय ओइदिनसो मेरला दङमोन ओरै फोसाबजोब्बाय नै क्लिन खालामबाबो नै आंना बिलाइआनो सिरिबाय थायो फुरा खालामजोब्बाय बेखौ खननै ओमफ्राय गोलैबाय थायो आरो गोलैबावगोन नै माखासेयालाय गोलैजोब्बाय नै बैसोर फांनैयानो गोलैजोबबानो जाबाय नैबेहाय औवा गारफैजेनबाय औवा टेन्ट हाउसनि औवा गारफैजेनबाय नैबेयावनो फुरा हला हल जागोन जाग्राया ओमफ्राय बैथिं माबा जाहैबाय रिसिपसननि ओमफ्राय साहा पानिबो थागोन बैहाय मोखाङाव औ जायो नामा आं जाया बिदिखौ ओमफ्राय नै लामाखौ बिदि खालामजेनबाय दे गुफुर होबाय ना औ बावथारलाना माब्ला फैगोन आन्दाजसो मोननाय नंला बे गय बोरायखौहाय थैला दानफायदो लामाया ओरैबायदि गुवार हल ओरै बानायनांसिगोन बेखौ दानफायखानोसैरा बे ओरैसोखामोन लामायानो ओरैसोखामोन ओमफ्राय बैयो बायफ्लंना होबाय दा खनसेखालि ओमफ्राय नै ओरै बानायफिनदोंमोन बेखौ दा नांला बेखौ बन्द' खालामफिनसै ओमफ्राय बे गयखौ दानफायगोन नैबेखौबो दोना थिफिखौबो जावखुनसै हला हल खालामजोबनोसै बेखौ एबारनो जावखुफिनसै बेखौ औ नोङो टयटा मा गारि बायो मा टयटानि गारि बायसिगोन ए दे बेखायनो बे लामाखौ जावखुनसै ना बे खिबु लान्दाङा इसुजु
बेखायनो बेखौ दानफायजोबनोसै ना बेखायनो बेखौ दानफायनांगौ आंनि गारिया आराम हाबबोनांगौ ना गया थायोमोन र' हनै नङाबा आंनि गारिया दुखु मोनला आदा बस्था जायोमोन ना हनै फांब्रैजों लस जासिगोन ना दानफायनोसै थेवबो उफाय गैया ओरैनोखौ बन्द' खालामनोसै ना नों गारि बायसिगोन ना नों गारि बायसिगोन ना औहाय आंनि गारि बायनांगौ आंनि गारिया दुखु मोनगोन ना नैबे लामाया एसे नंखागौरा नैबेखौ देग्लायनो जावखुफिनसै ओमफ्राय नैबेहाय पार्किं जागोन दे पार्किं बेहाय नै ओरैबो पार्किं खालामजायो नै बेयाव बेयावबो खालामजायो नै ओरैबो खालामजायो ओरैबो मानसि फैगोन ना सोरबा सोरबा नैबेहाय बै गयखौ जावखुनानै ओरै पार्किं जाजोबगोन इयो माखौ जावखुनो बै गय जावखुआबा हाबनाय नङाना ओरै हाबलाबायनाय नङाना नै गय दंथेयोना बेखायनो बे मिथिनायफ्राथ' फैलाबायगोन दे बे मिथियैफ्रासो ना र' नैबे गयानो डिस्टार्ब खालामबायना नङाबा नै ओरै हाबनो हाबायमोन ओमफ्राय नैबे दंथेयोलायना बिदि जानानै दं आरोखि बाथ्राया ओमफ्राय नै ओरैबो हाबनो हायोमोन बेयाव हाबजानाय नङालाय ना माबाया विंगारा बेयाव ओरै फैनानै ओरै हाबनो हायोमोन ना बेयावबो ओमफ्राय नैयावबो गय दंलाय बिदि जानानै दं आरोखि बाथ्राया मैथा बानायगोन गेटखौ बैयाव गेटना बैयाव थागोन बै मोखाङाव दोनथ'नोसै ना आं सन्ट्रा जाहैनोसै लगायनानै जों खमला जाहैनि जानो लुबैबाय नैबे सन्ट्रा होनो आं खमला होनो सन्ट्राजों खमलाजों लगायगोन ना देयर इज नो डिफारेन्स बिटुइन खमला एन्ड सन्ट्रा लास्टाव बुंहरबावबाय फैदो खाथि खालानि मानसिफ्रा हाबायाव जायफ्रा सिनायो ना जायफ्रा मिथिखायो सिनायो जेन'बा माने साफा साफा लिङो मोनाबो जानो हानाय ना ओमफ्राय जेन'बा मालाबा बावो ओमफ्राय मिथिस'आबो ओमफ्राय बे खाथि खाथिनि मानसिफ्रा फैबानो जाबाय मोखांजों मोखां खाथिनियाव खुगाजों माने खुगा बे सिनायनायफ्रा आरो मोखांजों मोखां खुगाजों खुगा लिंनो मोनाब्लाबो भिडिअ'जों बुंहरनाय जाबाय 11 थारिख फेब्रुवारियाव लागायबोदो ओमफ्राय आंनि दोगोआ आंनि बेयावनो सैमाखौ दोननायसै लांफानानै